बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जोंनि जि मावनांगौ हाबा जोङो मावगासिनो दं आरो जोङो दिनै बेवहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेवहाय बोसोरारि जथुम्मा जादों भुमखायाव आरो बेयो मोनसे जारिमिनारि जायगा आरो बे भुमखायाव हयथ' बिथांमोना थान्दै मेलाव मैया गोबां खोथाखौनो सावरायदों जोंनि बर' हारिनि थासारि राव थुनलाइनि थासारि जौगानाय आरो बिनि फेहेरनाय बिनि बागै बिथांमोना सावरायदों दिनै जोङो बर' थुनलाइ आफादा जोङो दानि ग्लबेलाइज मुगाजों 21st सेन्चुरियाव जोङो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय जोंहा गोबां हाबाफारि दं आरो मिरु सरकारनिफ्राय जिखिनि जोङो प्रजेक्ट बा स्किम बेबायदि जों मोनदों बेखौ मावफुंनो नाजादों जेरै माल्टिलिंगुवेल डिक्सनारि बेखौ जोङो मावनो नाजादों आरो हिन्दी डाइरेक्टरेट बियो 24 रावनि भारतनि माने 90 फारियाव हाबनाय रावनि 24 रावनि बे राव बिहुङा जाबाय बिनि बादैबो जोङो बर' राव जिथु जौगानाय आरो दानि बे गोनोखोआरि मुगाजों खारफानो आरो जोङो बे गोदान जोलैनो जोङो जिथु रिडिं कालचारनि जिथु थासारि बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो थुनलाइ प्रजेक्ट मोनसे लादों आरो बे थुनलाइनि गेजेरजों जोङो यंग जेनेरेसनखौ जोङो थुलुंगाथि होनो नाजादों आरो लोगोसे जोङो जेसेबां बर' रावजों माने जोङो बिजाब साफायदों बेखौ जोङो लाइब्रेरि खालामनो नाजादों आरो बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेनि बादैबो जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों जिथुनाखि बे बर' रावखौ जों वान अफ दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मोनबाय जोंनि दा खामानिया जागोन मा बिटिआर एबा बिटिसि बा अन्यान्य माबायाव जोङो बर' रावखौ गेबेङै अफिसियेल राव महरै जों बाहायनायनि जिथुनाखि प्रेक्टिकेल जिथुनाखि हाबाफारि बेखौ जोङो माने सरकारखौबो बुंदों आसाम सरकार बिटिआर सरकारखौबो बुंदों आरो गुबुन गुबुन जोङो इन्सटिटिउसन फसंथानफोरखौबो बिथांमोनखौ बुंदों बे बर' रावखौ लिंक लेंगुवेज हिसाबै भारतनि मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगौ लोगोसे बे रावखौ मुलुग दरबार हायाबाबो भारत दरबाराव माने नेसनेल लेभेलाव जोङो बे रावखौ गोसारहोनो थाखाय जोङो नाजानांगौ आरो मोनसे खोथा जाहैदों जों बर' फिसा हिसाबै जेरावखि थाया मानो जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो जेखि धोरोमारि आफादावनो थाया मानो जोङो बर' फिसा हिसाबै जोंनि थासारिखौ जोंनि समाजखौ बर' फिसा हिसाबै जोङो खौसेथि आरो गोजोनै थानो नाजानांगौ जोंहा बे मोनसे बर' थुनलाइ आफादा गोदोनिफ्रायनो जोङो बेखौ माने थान्दै मेलाव सावरायबोदों आरो थान्दै मेलाव जोङो बेबायदि थांखिबो लाबोदों दा जोङो मावनांगौ हाबायाथ' गोबां दं दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा बे मोननै हारिमायारि आफादनि नाजानायाव बर' बिजोंनि जिथु थासारि आथिखालनि थासारि बेखौ नायनानै गोबां जेंना जेंगोनाजों जों मोगा मोगि जादों आरो बावैसो आसाम सरकारा जिथु पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट खालामदों बे पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टआव जोंनि बर' बिजोंनि माखासे फरायसालिफ्रा गोबां जेंना जेंगोनाव गोलैदों बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो आसाम सरकार आरो दानि बिटिसि एबा बिटिआर सरकारखौ जोङो बुंदों बेखौ थाबैनो बोस्रांनांगौ आरो दिनै 1963 मायथाइनिफ्राय बे बर' रावा माने बिजों हिसाबै सोलिबोनाय गोबां बोसोर जाबाय ओमफ्राय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो बेखौ 90 फारियाव सोनो हादों आरो बे रावखौ जोङो 1976 मायथाइनिफ्राय जों सेबानि आन्दाराव मेट्रिक होनायनि जों खाबुखौ मोनदों नाथाय जोङो
जेसेबांनाखि आसा खालामदोंमोन जोङो फार्स्ट डिभिजन एबा गिबि थाखोआव जोंनि बर' बिजोंनि गथ'फ्रा पास जानो हायाखै बेखौबो नायनानै जोङो क्वालिटि एडुकेसन जाहाथे जायो बेखौबो जों सानदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां हाबाफारि बेफोराव लादों हारिमायारि आफाद हिसाबै आरो बे बुब्लियाव आङो गुबुन गुबुन जायफोर फसंथानफोर दं बर'नि हारिमायारि आफादफोर दं जोङो राव थुनलाइ जौगानायनि अनगायैबो बर' जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै दानायनि जिथु सिमां जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुदोंमोन बे मास्टार रेस दानायखौ जोङो लुबैयो आरो जोङो खौसेयै जोङो बे खामानिखौ मावनो नाजानांगोन आरो बेनि अनगाबो जोङो बे बर' रावल' नङा जोंनि थासारिफोरखौ जोंनि माने जिथुनिखि समाजारि जेंना बे समाजारि जेंनाखौ जोङो बोस्रांनो थाखाय नाजानांगोन आरो बर' थुनलाइ आफादा खालि राव थुनलाइ जौगानायनि थाखायल' नङा दिनै जोङो गेबेङैनो जोङो आगोलाव NDBनि प्रब्लेम आरो BLTनि प्रब्लेम बेखौबो बोस्रांनायनि थाखाय जोङो थांखि लाबोदोंमोन आरो जोंहा गोजोनथाव बाथ्रा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो NDB फंबायफ्रा बावहाय सागोन होनानै दिनै बिथांमोना पिस प्रसेसआव फैबाय बे जोंनि बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बिथांमोनाबो जाहाथे मानसि हिसाबै माने गणतान्त्रिक बे लामाजों बिथांमोनहा गावसोरनि मोन्थायखौ मोननो हायो बेखौ जोङो सिभिल ससाइटिनि मानसिफोर नाजानांगोन आरो लोगोसे दानि माने बे बादायारि मुगायाव जोङो दानि अनलाइन आरो इन्टारनेट आरो जों फेसबुक मुगायाव जोङो कम्पिटिसन मुड अफ कम्पिटिसन जे बे बादायारि माबाखौ ओंथिखौ जों नागारनो नाङा दिनै नोंथांमोननि बे ओनसोलावनो बे गसाइगाव साब डिभिजनावनो सासे गथ' बर' बिजोंजों फरायनानै बियो HS मोनदों आरो सरन नार्जारि होननाय सासे गथ' बेबायदिनो जोङो सिभिल सार्भिसावबो जोङो नाजानांगौ आरो माखासे लुक्रेटिभ सार्भिसावबो जोङो केपचार खालामनो नाजानांगौ आरो जोंनि जायफोरनिखि फरायसा जाखांबोनाय जायफोरनिखि डक्टर इन्जिनियार बा बेबायदिनो गुबुन गुबुन स्ट्रिमाव पास जानाय दङ बिथांमोना बादायारि गोसो लानानै समाजनि खामानिनि थाखाय नाजानांगौ आरो मावनांगौ जों बेखौनो सानो